लोगोफोरा दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ दैथायहरदों बिथां सोगोमसार नार्जारि। बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी। दानिया बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं गोनो गोथो। जुलि नोंनि गोसोआ मादि जाखो? नोंनि गोदै गोदै रावफोरा मा जाखो? जुलि नोंदि बुंदोंमोन नोंनि अनगा थांनानै थाया होननानै। दिनै मा जाखो जुलि? नोंनि रावफोरा नोंनि गोसोआथ' गोनो गोथो। ओरैनो नोंनि बिमानि खोथा ओरै आंखौ लानो सानो नों। लानो गोसो गैयामोनब्ला नों खोथा होनो नाङामोन। जुलि बेबायदि गोसो गोनो गोथोजोंलाय मा जानो? दिनै नों आंखौ नेवसिलांबाय गोनो गोथो गोसो लानानै। बेखौनो बुङो गोनो गोथो गोसो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।